welcome back to my channel and my new video. Start the road. So guys, mane dini aise khamani wari amre 50% khamani ang jebkabai amfrai dasu sanbai arang mane video hamjagomen thanane amfrai dayo start khambai video ko. So dini ang mama mawu nailangbai thadो आरोखि ना guys. जोंनाथ' न' लिरनो गैया न' सुनांगौ दायो आयानो सुदों माने आं गानग्रोखौ सुखांखाबाय ओमफ्राय मावदों आं एकदम गोजां बोथोर फैसिगोन नालाय बिनिबो जि बायदिसिना सुनांगौ आरोखि ना गाइस दिनैहाय दायो जा दंबावो बेखौ खिथिनोसै माने खामानि मावफिननायाव खिथिनो हायाबो जानो हागौ जा खिथिनोसै आरो गाइस ओमफ्राय नै सनाया मेरला खामानि मावगासिनो फैदो so guys होमबा दिनैनि भिडिअखौ नायबाय थादो दसे गिनाङालै सना हाय होनदो हाय होन दायो दानथ्रासनि रुम ओमफ्राय दानथ्रासनि रुमखौ सिबग्रोनोसै सिगां Hi guys. Now I'm by daddy. Okay. guys नै दायो सुखांबाय ओमफ्राय बै रेदा बेखौबो सुनांगौ दायो आं हारसिं थिखोनाया मना फैग्रोथों स्कुलाव थांदों ओमफ्राय हे माबासै आरो बिनि माबाखौ दरखौ सुवासै आङो ओमफ्राय गाइस दायो जि सुबावनांगौ दङ ओमफ्राय आं जि सुखांजोब्बाय आरो माने नैबे सिनो जोमग्रा फिसा दंना ओमफ्राय बैबो गांसे ओमफ्राय बेबो हनै टावेल ओमफ्राय गस्ला सुइटार दंबावो माखासे नैबेया मन्दिरखौ माबागासिनो नायलाय दाखौ मोनैया एकदम रेडि जाजोबखाबाय आरो दा मोननानै ओमफ्राय बेयाव खुन्दुं सोनांगौ दायसोसै ओरैनो सुस्र'नांगौल' आंनाबो सुखाजोबनायसोमोन नैबे गस्ला सुइटार गांनै ओमफ्राय नैबे खानाय बोनायाव माबाग्रा आरोखि ओमफ्राय सुनानै दोनसै आया सेस कालार गजोब्बाय नैबेयो ओमफ्राय बेखौथ' हारसिं सुनो हाला सियार लाबो सियार नोङो बेलनजों खेलायथां नै बेयावनो था ओइ गोलैगोन सिगोन मोनलाय बिदिखौथ' सुजाया नालाय ओमफ्राय बाम नाङाथौ ओमफ्राय बै खाथिनि दैयाव जायखिजाया गोथौआव बारदो फिउ बैयाव दङना ओमफ्राय जाम्फैयाव सुहैनो नागिरबाय आरो गुमैया नै गुमैयासो माबाथिना लांगासिनो अहाय गोथौ दं दैयानो गोथौआनो गैया दुब्लि बारिनि दैयावसो लेवार दा सुस्र'हैफिनाबा जाला बे ओमफ्राय बेयावनो जायोदां गाइस खस्थ' बेयाव जाला दा थांलाय नोंसोरो बैयाव सुहैयो बै मुसारि गोथां नोंसिनि ए दैयानो गैला नै बोरै ना थांगोन लाफैलायबाय मानो लाजोबखौ हनै गलांसै हारसिंनो हाखायो नै गुमैया बेसो बोरैया जोब्बाय दैखा गैला एफा गोजान दुब्लि बुंबाय ओरै फिथिना फैगौ
Sampai bagus nih, masih ini semua lah. Sikang nih, nih sesiang aku, view sudah aku bilang, ayo gendeng milih ayo. Finally guys, sudah aku gila, terus kan nih pergi harus apa nih sih sudah. Guys mana dong aku sudah aku, table jeng red dulu, kan bisa lah dulu. Table jeng red jeng dulu, ompray, terus cerai terus ini. Ompray, begitu nolet gua not lihat aku ya ising kulit gua aku. Ompray mondir gua ya bos hwby ada nama bah. Sudah aku ompray kamani aja share mau bener mana. Semua hwby ompray nih. Gam jaga table ku sudah ada ya. Ompray itu mau red ada. Nolet ising lihat gua. Coba di kudu. एकदम लेट्रा तपाईँ ओके सर एकदम नि बिदि खना खनायावनो हारसिं नांथाथारो एकदम बे साइडआवनो गोजासिन थाथारो Kita sabar. Ini mereka je dok. Udah betul betul. Tuh, udah. Yang sini kacang pun aja. Longdon tuh. Sandung mana? Aduh mau. Aduh. Ayo. Jangan ngomong lagi jangan. Li. Kemudian itu. Udah mencela. Kenapa lagi nong? Ekdom marah kah? Aku nih mas. Mama nang sana gue dulu. Beri baca aja kalau. Ayo gue kena kayak. Mana lagi? Iku bishop sih. Ekdom naik kalau. Oh. Helparan nih helpar. Ekdom mila dah deh. Teko seperti sih kumpre. Landang interesting rasanya sih bro. Udah naik barat time lah kan mana di sini. Nih guys, share. Ayo di mana? Share. Kacak. Gile mau biar sibar. Tiga lang. Bini action mana nggak bini siapa? Kena nih. Aku ya jirai lain nai baru. Dia dulu ini dengan sama lain nak, dong sudah terus nak. Dan terus, ada terus. Tuh kan jamu ni, betul lah tuh li jumbo. Siapa melundang? Oh iyo nak mana ya? Ampai maba mana ada iyo maba ku syukur sekali nak red ku hai. Ampai ang layer green sih ampai ising ekdom lazala rikin jor maba sepai ampai bakri abu dong na bakri ni maba ku ba mai ku beri. Ni biji jenba ali biji ni dong na. Ampai bijiku maba sepai rikin na. Orpainane लाबोजोबबाय ओमफ्राय जायगायानो लाजाला एन्जरा हाबनाया लाजाला नायजाला बे साफा खालामबाय बेखौ एरगोदों जोंनि नाफाम दङमोन बेयाव नाफाम ओमफ्राय बोरैबा जाजोब्बाय नै हा फैजोबबाय गैला एकदम खेलायाव मोनजोबनायमोन गाइस बेयो थांनायनियाव बेखौ गारग्रोजोबसै ओमफ्रायसो लिरनो हासिगोन Oh sih, biar macam mana? Bisa sandri baju je kai baju. Bila ini free, biru. Bilang kau ni bisa ni war. Baju kau mana? Baju mana ni? Bila biar buri baik, salah biar. Top long stang sekena. Wal ni pakai ni. Ampere yang wal kisah suka nalai. Ampere yang ibu ye sih Indian, American, China nama. Ang India narik sini guys. Ompray नै yurदों नङा आं खिफिरबाय ओमफ्राय आं गाखोनानै खियो. ओमफ्राय नै बे खिरखिनि ओमफ्राय बै मानि आं मिथिला आरोखि ना. गाइस दायो एसे क्लिन जाबाय ओमफ्राय लिरग्रोनोसै. Guys dayo moनसेल' खामानिसै. लिरखांबाय आं ओमफ्राय नै सुगासिनो बिबा एकदम हेल्प खालामबाय आरो
मेथायाव दखान माबायाव मेलायाव दा मेथाइ जागोनसां बिदि ओमफ्राय बेखौ सुनसै ओमफ्रायोथ' डाइरेक्ट दुगैनानै फुजानि रेडि खालामनांसिगोन दिनै लोखि फुजा नालाय साफा जालायबाय नुवाखै ना आरो फुबावबा साफा जागोन आरो ब्रासआ खिन्थु एसे माबा मोजां मोननांगौमोन ब्रासआनो मोजां बिदिनो दासो एफा बेखौ नै सुजोबनांगौ मेसें समायनो गाइस फाइनाल रिजाल्ट बे खारला एकदम फुबाबो नै बरिया नुलायबावबायसो एसे मिनिनानैसो थैनोसै ओमफ्राय नै दाबो दै गसरगासिनो बेखौ सेबनानै होनो मोनासै दहायल' सेबना होदों मोनामलायसिगोनसो बे मा जाखो बेनो गाइस दायो माबाबाय आरोखि मा होनोमोनलाय खामानिया जोबजोब्बाय एकदम जा मावनांगौ दङमोन ओमफ्राय दायो मा होनोमोनलाय दसे थानोसै ओमफ्राय दुगैसै ओमफ्राय बेनिफ्रायथ' डाइरेक्ट फुजा होनांसिगोन स' दसे थानानै लोगो मोनसिगोन आरोखि ना दुगैखांनानै स' गाइस दायो दुगैखांबाय ओमफ्राय दायो फुजानि रेडि खालामसै आरो मा एकदम दायो होखांबाय ओमफ्राय दायो प्रसाद माबासै लगायखांबाय गाइस दायो ओमफ्राय ओरैजाय होनोसै ओमफ्राय नै दंबावो ओमफ्राय गाइस नै दायो बोरैबासो नुला जोबोद खोमसिया गाइस दायो आंनि फलाव खोथा नुनानै नोंसोरो मिथिखाबाय फुजाखौ आं होखांबाय दायो गाइस बावलायबायमोन आरो आङो भिडिअखौ इन्ड खालामागारा ओमफ्राय आं दायो जागासिनो बुदुबुद खाजि जानायाव एक्सपार्ट आरोखि गाइस माने दायो आं जाबाय थानोसै दायो आं जाबाय थानोसै आरो ओमफ्राय भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय थेंक इउ स' माच दिनैनि भिडिअ बहुत आलजाल जाबाय जानला मोनला जाबाय थेवब्लाबो भिडिअखौ जोबजासिम नायबाय नोङो माने बेनि थाखाय थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन बाय बाय